Hello friends, mình thăm quan YouTube channel của Đại Bài. Xin ai đừng nghe video tháng này được. Ông ấy rồi là các bài anh nào là các bài tại cuộc phiêu nào bên cầu gần. Tàu của là các bài. Mà đẹp là các bài. 좋아하시는 tàu chương 작은 정하다 하이. làm gì? Tang Ali? Aku senang enggak? Hei tang ah. Hindi. Hindi. Yang salah, bukan mereka lagi teknik itu. Itu kan. Itu gitu. Lấy bé đang thấy thế là thì trong school thằng ra, school thằng ra thấy cái gì? Nung ma jagon derpa? Terus army biskut jai nama pra. Masa kan nengah terna nih. Tut army terus karena dokter dah iswa. Army sana. Ada alasan mau tanya enggak? Mai ba trong cuộc chuyện bên trên đi nói thằng nằm với thằng là đây đi ship ra luôn anh ngồi trả lời như này rồi sao lại nè ship ra nè này lâu này chị tiền nào đâu này chị tiền nào đâu này này Ngô khi nào này cũng là làm sao mà không quăng chui à ngô này bị cái Hagramani kau Hagramani kau 진짜 내 마마잖아 비막 시파 그런 동동 사대기 싫어 없나 라고 잡아셔 지나면 지나 어떤 지나는 날 와 잠 진짜 무슨 들어가 아고 이거 뭐 그래 이런데 야 나오잖아 아고 왜 막을 lấy lại đi ta chẳng chẳng à mai ba được một kẹp bố bầu mai ba được 시켜 봐 둘이 봐 이거 아 와이 그럼 나네 많이 비싸구나 많이 그거 난 지가 오나요 Pasang tarin. 많은 우리 사이 있는 날에 많은 우리 사이 아
मा जोङो जायो थांबा उदै सादोंमोन नोंहा नायनि गोरा गोरा जिनिस जेबो जेबो दाजाथारसै हायावनो बयबो बेयाव सानबाबो नोबाव खामफ्लायानो दं न'आवनो आङो माइब्रा एसे कुकाराव गाबहोदों एवैनोसै र' नै साहा लोंदो र' आं लायनि र' दंखायो आं फुदुंखादों नोंखौ फैगोन होनबाथाय आं दै गुदुं फुदुङो पेकेटखौसो बहाय सोदों बेखौ नानैसो होनो लाबोदों माया औ ना बोननो मा मा आंबो थांबा ना बोननायाव हौवाफ्रा मा बिदि साना सुना फन हरदों आंना सोर फन बेखौनो रायलायदिया सोर बे सोरनि गोदोरा नुबाय बिदियावलाय इलि होननाय इलि इलिस हेल' बिलि होनहरलाय माया फैबाय नै मा औ आलासि जाफैदोंसो माबाहै आं गायनोखा Sambungan pada itu. Ada. Sambungan pada itu. 당고 우와 나 강원구 안팔 팔랑은 하건 팔랑은 하건 남팔 마슬라시니 나랑도 누구 시간 하고 थालिर दानोसै होन आबैया आंलाय 사는 광배 강자은 나량불 아비랑 나랑 미참이 능습을 사는 앞이 나을 꼭지야오 나 사과진 마 나 사 दा सारगोनलै दा सारगोन 바이브 난 아버지래 바이 나रें बेटामुरिसोलै बियो गाव गोलैथों खर'खौना गना बर' बाबा बाबा गना दहाय जिसुफोरा होखादोंना पेकेटसे रानलायना जानांगौलै रानलायना जानो रोङाबाथाय मोसा जायो उदै सायोना बाबा जोंना जेसपानाव नै 50 होलांखाबाय आयंआ दाहाय खाजा मेरला मोनगोन थाङा नोहाय जनाया एक हाजार फैसा लानांगोन बेथ' मिथिबाय 1000 फैसा लानांगोन नै जनाया माबा होनदों मा होनदों सना होनसाय सोरना माला अमा गिदिरल' जागोन अमायाबा माला देरो अमाया बिसिबा गिदिर देरबाय मालाय मानो बिनि बादै जों जालांनायालाय बे दाखालि बिनि नङामोन बादे गोबाव दं गैनो होनाखै बे दा फिसा लाबावनाय दंना बे देनां देरहैगोन बे मासे गिदिरखौ फानसै फिसा बायखांखाबाय फाननोसैबाथाय बायो मालाय आंहा ओंखायनो जेसपारखौ स्कुल सोफैबा सेन्ट्रेलाव सोफैबा आंहाबो अमा फिसिफैनोसै गासिबो रोंखाजोब्बाय फार्स्ट रेंक मोनलायलायदों जेसपारा लाफैद' थालिरा नारेंआबो औ नारेंआथ' समफोरसो खानांसिगोन बाबा
नों आं बांद्राय साइकेल सालायला एबारनिफ्राय होनसाय उदै सायोना नोंना आं बांद्राय साइकेल सालायला एबारनिफ्राय मोजां गथ' जा मोजां उन्दै जानोसै होनदो मोजां उन्दै जासै मोनबाय नोंना नाया बेबो मोना सङासै आइ बैसागुनि आबजुथिनि अमाया नैबेनो ना बै नैबे जि मोजां जाबाय होमबालाय दुरुं लायलाय बाबा थां दा लाबोसै बाबा नों बेखौ नैबे आयंमोननिखौ लांसै जुमब्राया जोंना बांद्राय मोजां नङा फैसा लाथ'सैनो फैसा गोलैजोब्बाय नै जायानो होनदां गोजौनासो गिदिर गिदिर बिफा जुमब्राया जलफि बिफांबो दंमोन बाव गिदिर गिदिर जासोगारो बयहाबो गय बागान फाथै जाजोबो जोंनाव फाथैयानो जाया सोजाबाय आंलाय आयौ बाबा नों मोनहाया हाननो बोलो होथारदों खासि दं नै बाबा गोलैदेरो गोजौआव गिदिर गिदिर दं बिफां नै बरियाथ' आखाइया देन्जार खालै बाबा औ देन्जारखा खेबसेनो गोलैदों खर'आव गोलैदेरसो थाइनै खेबसेनो दुलबाय नैबे नांदों गय खोनाबायानो गय दानस'नो नांदों बाबा गाज्रि सिरनायखौ दाखा बे थाइसे सिरनायसो बैयावसो गोलैदों जाबायदां थाइथामानो जाबाय सोर जासिगारनो नोंनि सिटारखौ नायनोबोलाय आर्मि मेजरनि सिटारखौ नायनो आरो सिटारा माखौबा मोजां दं आइनाव गोदान दंबावो बेसेबां फैसा लाखो आबैनावलाय हा टु रुपिस ना बेसेबां 100 ओमफ्राय 100 आयौ थुथा मोनबाय होमबा बेसेबां जाखो 200 जाबाय ना 100 जाबाय 100 200 जाबाय गैया आबै लाखथारला खुनुमथारबाय आर'नाइ गानला